जे एसेम्बलि आरो पार्लियामेन्ट डिलिमिटेसन दङ बे डिलिमिटेसननि थाखाय तामुलपुरखौ आरोबाव बाक्सायाव दाजाबनानै होनाय जाबाय आरो आथिखालाव बेखौ बोखावनानै तामुलपुर जिल्ला साबसिन समायनासिन मजबुत मोनसे जिल्ला गोदान जिल्ला हिसाबै बेखौ दिनै दानानै होनाय जादों आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि गं-दाइन दाजानाय बे तामुलपुर जिल्लाया दिनै फिसा जिल्लाब्लाबो बेसेबांबा साफा हामना मजबुत आरो एसे सिगाङाव आङो मदन मोहन मोसाहारि आरो बिथाङा खिन्थादों आरो साहा आरो बे जायगानि खोलाहा आरो साहा बे बर' मैखोम ओनसोल बे সকল দিক আমি আগুৱাই যে আমার যে বিভিন্ন কর্মসূচি বিভিন্ন আমার অভিযান শিক্ষার অভিযান সমাজ পরিবর্তনের অভিযান আন যিবিলাক কাম চলি আছে ইয়াৰ যোগেদি আমাৰ অঞ্চলত থকা অসমীয়া মূলসুঁতিৰ যিখিনি আমাৰ সমাজ আছে আমার অঞ্চলত বসবাস কৰা বেঙ্গলী হোক রাভাই হোক কোচ রাজবংশী হোক আন আন জাতি জনগোষ্ঠী সাঁওতাল আদিবাসী আমি একেলগে ইয়াত শান্তিৰে জীয়াই আছো তো ইয়াৰ কাৰণে আজিৰ এই অধিৱেশনৰ যোগেদি তামোলপুৰত ভৱিষ্যত আগৰ দিনত আমি কাম কৰি যাব কাৰণে আমি সাহস পাম আগুৱাই যোৱাৰ কাৰণে এটা দিক হিসাবে আমি কাম কৰি আহিছো আৰু এনেকুৱা অধিৱেশনত আমাৰ ছাত্ৰ বন্ধু সংগঠন জাতীয় সংগঠনে উপস্থিত হৈ পেলাই আমাক যি সাহস আৰু প্ৰেৰণা জনাইছে আমি সঁচাকৈ তেওঁলোকক ধন্যবাদ জনাইছো আমাৰ रायजो जानांगोन बर' हारिनि थांना थानायनि जिउआव आरो जोंनि जि जारिमिनारि बिथिंखौ नायनानै जोंनि मेल बेखेवगिरि बिथाङा गोबां बिबुंथि लाखिबाय आं बे खोथाखौ फैनायनि सिगां गिबियावनो आङो सोलोंथाइनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों मिशन क्वालिटी एडुकेशन मुभमेन्ट जे मोनसे सोलोंथाइनि जांख्रिथाय रेगुलेशन फरायनांगौ गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ आब्दुल कालामनि जि सिमां फिसा फिसा सिमां नङा गिदिर गिदिर सिमां नुनांगौ सिमाङा जेब्लाबो गिदिर जानांगौ फिसा सिमाङा पाप जोङो गिदिर सिमां नुनांगौ आरो बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया प्रमद बर' आथिखालनि बिगियाननि बे मेथाइखौ रनसायनाय जादोंमोन सुजुनाय जादोंमोन थांखि आरो उद्देश्यआ जाबाय गुन गोनां सोलोंथाइ जोंनि माहारियाव लाबोनांगौ